दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो जिल्ला दख'रायावनो फुटबल गेलेनाय बादायलायनायखौ खुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 9 आगस्तनिफ्राय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जागायनाय जादोंमोन आरो बेनिनो फैयै फैयै दिनै सेमि फाइनाल गेमा जाना थाङो। बे सेमि फाइनाल गेलेनाया SAC ABSU FC जों आरो बालिगाव FC नि गेजेराव जानानै थाङो। दिनैनि बे सेमि फाइनाल गेलेनायाव SAC ABSU FC 2 आरो बालिगाव FC 3 फारागथियाव बालिगाव FCआ देरहासार जानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोखावनाय फोसावनाय लेखा बड'फन मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ लानानै जि जोंहा मोनफ्रोमबो दिगाव दावगालांनायनि हाबाफारि थिग बेबायदिनो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 9 आगस्तनिफ्राय जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिनि लाइमोनफोरनि जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय जों होदोंमोन। बिदिनो दिनै फैयै फैयै जोंहा दिनै सेमि फाइनाल दंमोन। सेमि फाइनालाव सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे हानजाजों लोगोसे सिलाबालि गामिनि हानजाजों दंमोन। बेयाव दिनै 3 आरो 2 सिलाबालि गामिया 3 गल आरो सिलाफोथार दख'रा एबसुआ 2 गोलाव दिनै जेनबाय। बिदिनो जोंहा गाबोन फाइनाल दङ। बे फाइनाला जोंहा आलुपारा लोगोसे सिलाबालि गामिनि गेजेराव जागोन। जों सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियारि नोजोरा मोनसेल' बेनो जाहैबाय मा जोंनि ओनसोलाव जोंनि जे रोंगौथि गोनां गथ'फोर दङ जों बिथांमोनखौ मोनसे जायगायाव लाबोनानै जों बिथांमोननि स्किलखौ जों डेभेलप खालामनो जों मोनसे हाबाफारि लादों। जाय हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि दख'रानि सिंनि गोबांखिनि लाइमोनफोरा बेबायदि खेला दुला गेलेनायजों लोगोसे गावनि जिउनि माखासे राहा लामा बा थांखिखौबो बिथांमोना मोनगोन होननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथांमोना माबायदि डिसिप्लिनै खेलायनाय जादों खेलखौ? जोङो स्पेसियेलि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय बर' गामिफोरखौल' जों लानानै गेलेहोदों। बेयाव जोङो फिफा आरो अल इन्डिया फुटबल फेडारेसननि माखासे रुलखौ लानानै जों गेलेहोदों। बेयाव जों गिबियावनो बेयाव नकआउट जों खालामदोंमोन। जोङो डाइरेक्ट नकआउट लानानै फैयै फैयै जोबफैबाय। जों स्पेसियेलि खेलाया मोजां जाथों होननानै आसाम फुटबल एस'सियेसननि जोङो लाइसेन्स गोनां जों रिफ्रेगमेन्टखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना जोंखौ गोबां बिबांनि बिथांमोना जोंखौ मदद होदों आरो बेजों लोगोसेनो सिलाफोथारनि दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ मोजां मोनग्रा जोंनि डाटाफोरखौ अनसुंथाइ होग्राफोरखौ जोङो साबायखर बावगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै जों सेमि फाइनालखौ जुदि सफैदोंब्ला बिथांमोननि अननायावसो जों सफैदों। गाबोननि जोंहा जोबथा हाबाफारिया जुदि जायोब्ला बिथांमोननि अननायावसो बिथांमोनखौ जों मख'नांगोन। बिथांमोना ओरैबायसा साफ्रोमबो दिगाव जोंखौ सहाय खालामो। बिथांमोननि जे सहाय खालामनायाव हयथ' जोंल' नङा फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोराबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै गोजोननाय मोनो। गाबोननि गेलेनायाव रायजो राजाखौ दख'रानि रायजो राजाखौ मा खावलायहरो? जों खावलायगोन जिहेतु खेला गोबांखिनि मोजां जादों। हयथ' जोंहा बे अखाया गैयामोनब्ला जोंहा खेला मोजां जानायब्ला आरो खेला साबसिन जागौमोन। जोङो 2021 मायथाइयाव जि खेला होदोंमोन दिनै फैयै फैयै 2023 खेला जोंहा गोबांखिनि इमप्रुभ जादों। मोनफ्रोमबो गामिनि गेलेगिरिफोरा जोंहा मोनसे आसा खालामना दङ जि सिलाफोथार दख'राया आनसलिक लेभेलाव मोनसे गेम गेलेहैयो। बेबायदि मोनसे आसाखौ लानानै जोंनि गामिनि गथ'फोरा जोंहा ओंखारबोदों। थांनाय बोसोराव हयथ' जोंहा खममोन देग्लाय खिन्थु 12 घर बा 12 घर 13 घर थानाय गामिनिफ्रायबो देग्लाय माने इयाव पार्टिसिपेट खालामदों। बेयो मोनसे जोंनि थुलुंगाखांनाय। बेनिखायनो आं खावलायगोन खैथा टिम बाहागो गासै जोंहा 10था जादों। बिनि गेजेरावबो आं खावलायगोन जेन गाबोननि दिनाव जोंहा सिलाबालि गामियाव भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जोङो इन्डिपेन्डेन्स डेखौ जों अबजार्भ खालामना फाइनाल गेमखौ जों होनो नागिरदों। बेनिखायनो साफ्रोमबो बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरा जों फैनानै नायफैयो। जों बेयाव जोंनि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरखौ जों लेंबोदों। जोंहा लकेल MLA भुबेन पेगु बिथाङा हयथ' गाबोननि नैबे जोंनि फाइनाल खेलाव बाहागो लानायनि खोथा दङ। लोगोसेनो डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सियेसननि जोंहा वर्किं प्रेसिडेन्ट मलेन्द्र नार्जारि आरो बिथाङा MECनि EC बिथाङाबो हयथ' फैगोन। जोंनियाव लोगोसेनो जायफोर डाटा होदों जाय बिथांमोना बे जोलुर गेलेनायखौ जोङो जाफुंहोदों बिथांमोनाबो फैगोन। बिथांमोननि मुंखौथ' आं मख'ला। बिथांमोना गावसोरनि फिसाजो गावसोरनि बिफानि मुङाव होदों। बेनिखायनो आं आरो साबायखर बावगोन बिथांमोना जे जोंखौ एसेबां सहाय खालामनानै जोंनि नैबे जोलुर बादायलायनायखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय आरो साफ्रोमबो रायजोफोरा जे गामि दिनाव फैनानै लैहोर लैहोर नायनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि नोजोर बेखौ जाफुंहोगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै
प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसी इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।